Hello, hello logoper. Hả? Ayun. Hả? Ano dito? Hả? Hello logoper. Hello logoper. Terus serai lain pilih boleh. Mas sudah bila jelas aja nama bila sini bangsa ada nama kele makalam lama ini boleh mas semua kayak lain. Makalam dele logoper obyo dong. Ôi không giặc ha, cứ màมันsudah không giặc. Sir lain pula bay dong ra, lain pula bay dong sir. Tidur. Tidur. Thank you very much. Ang gibis na ko na kay tidur good evening. Good evening. Okay. Okay bye मतलब अरे ओके हेलो लोगोफोर दसे रायलायनो फै आरो ना दसे रायलायनोबा dong ডিউটি আছো মই ভাই এতিয়া বোলা আচ্ছা ডিউটিত আছে বোলে হ'ব হ'ব ইভিল হা इविल हियर हेलो हेलो मेरे एलवे स्क्रीन में आने के लिए थैंक यू वेरी मच आप लोग सुना का थैंक यू आ जाओ दोस्तों बात करने के लिए थोड़ा सा सबको मेरे एलवे स्क्रीन में स्वागत करती हूँ पहले कैसा हाय आबो अंदर ना हाय आ गई बसन हाय हाँ हाय लोगोफोर लाइक करो प्लीज दोस्तों लाइक करो प्लीज कौन कौन है मेरे स्क्रीन में प्लीज लाइक करो चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ प्लीज कौन कौन है भाई शिवा कहाँ से हो आप बोला जी मैं बोंगाईगांव से हूँ सनसेंडी जो थवाल हालो शिवा ने क्या बोला हेलो गाइस हैं हेलो हेलो गाइस हेलो लोगोफोर कनेक्शन आप बहुत मैसेज सपोर्ट आगे से लगे रहे रुको रे गाइस शिवा मुदुर हाय आई एम पूनम
अच्छा पुणे में बोला आइस आइस hello guys kanak kanak बहुत cute हो बोला thank you Ria की खबर आबन दे मोजां जोबार so pretty बोला thank you केले Clean hi Purdy hi friend like her nó lo phi bài đế bên á đế đế Sunday sa hỏi ra đi from Bongaigaon Assam है Sunday से बोला hi SMS बोला SMS Desari क्या बोला आबो ক'ত बोला ক'ত मोर এতিয়া মই বঙাইগাঁৱত থাকে মানে संदेश क्या आप हमें सपोर्ट करोगे बोला सपोर्ट करूंगी मैं सुदेश मुझे भी सपोर्ट करो एलवी खत्म होने के बाद मैं आपको सपोर्ट करूंगी रिटर्न मतलब मेरी वीडियो में मैसेज छोड़ के जाना सुदेश मैं आपको रिटर्न करूंगी सुपर सो ब्यूटीफुल ना थैंक यू मेरी एलवी स्क्रीन में आने के लिए थैंक यू सबको सुदेश ने क्या बोला आपको सब्सक्राइब और लाइक कर दिया बोला थैंक यू वेरी मच सुदेश आपको भी रिटर्न करूंगी मैं ओके सर वीडियो पर कमेंट कर रहे हैं फॉलो कर देना बोला थैंक यू फॉलो करूंगी मैं रिया भात खाले ना भात खाइसे hello लोगों रिया क्या बोला कि असली रिया hello guys लोगोफोर ग'आव थांजोबदो आरोना बेरायनो थांदो नामा मैंने की अंजा अच्छा मैंने की अंजा बोला ना दाल सब्जी था दिनैसो गोसोखांदों खोमालै नन जेथिया लाइक डाइरेक्ट लाइक आरोना थेंक इउ आंनि बिस्टुना फैनायनि थाखाय लाइक होनायनि थाखाय आरोना दिनैसो नुसनदों नामा एलबिखौनो
बेदर गैयाना बोला बेदर गैया बेदर गैयाना होनदों आरोना बेदर गैया करि फाग्लि खारबायबो होनदों करिया खारबाय करि फाग्लि खारबायबो होनदों आरोना करिया खारबाय नामा मबाइलखौ लायोनो माबा फिसाजोआ हाय लोगोफोर अबेयाव दंहैजोबोलै साहासो लोंहैलाबायदों नामालै बेला मा होनो इभिनिंनि मानसिफोरालाय गरमावनो साहा लोंहैलाबायखो ना माखो सोर एलबि होलाबायदोंलै माहा देना रिया गुमैया माहा देना नों गुमै गैया नोङो बेलेगावसो थायो आरोना शुक्रबार फुङाव चिराङाव मोनहैनो हागौ जों होनदोंना आदसा चिराङाव फैनो नागिरदों नामा चिराङाव अबाव थांगोनलै जेन टेनसो रायदावसै माथो होनदों जेन टेनसो रायदावसै माथो जाबावबाय नामा गावस्रानो गोसोखाङा टाइम मोनाखैलै दासान्दि मा खबर ओमफ्राय गोबाव जाबायना खबर मोनैया हेलौ लोगोफोर सुंदेश ने क्या बोला आपके वीडियो देखकर आए हैं अच्छा है बोला थैंक यू वेरी मच मैं भी आपका जो वीडियो है ना इसको मैं देखूंगी इसके बाद सब लाइक सब करूंगी कौन अच्छा कौन ऐसे बर'सो ना रिया ना माया ना बर'बो लिरो माथो ना कौन ऐसे सर ना क्या बोला मन मन दिके की खबर होनदों ना मन मना खबरा मोजां मन मुन थेंक इउ आंनि बेसराव फैनायनि थाखाय मुन ओमफ्राय जा सुन्देशा मा होनदों ठीक है बोला ओके कौन लाइक नहीं दिया लाइक करो प्लिज मुन कौन है सोर दङ आरोना लाइक होआखैबा लाइक होदो सनाफोर
नन बिटिआरा मा होनोलै गाबोन मानसि हमनो गोनां खामानिया साक्सेसफुल जायोब्ला सौहैगोन चिराङाव होनबायना आदसा मासे दामब्रि आदसा नन बिटारा मा होनदों दामब्रि मासे हमनांगौ दं होनदों आरोना ओमफ्राय दा मुन मुना मा होनदों एसामिस नाजाना नाखि बोला मुन मुन एसामिस नाजाना नाखि অলপ অলপ জানে বেশি না জানে মুনমুন কি বসে দেব না মুনমুনা ওকে বলা মুনমুন মোর খবর খবর ভালে আছে नन बिटारा मा होनदों कमेन्टआसो थाब कमेन्टआसो थाब थाब जाबोयाना मानसियासो थाब फरायखाङा मानसियासो थाब फरायखाङालै ओमफ्राय मा होनदों अ आब' नोङो सिस्टार दंना होनदोंना सिस्टार दङ नोंना सिस्टार दंना होनदोंना सिस्टार दं रिया ओमफ्राय जों मुन मुना मा होनदों अके फर तुमार फरটো মই এতিয়া বঙাইগাঁৱত থাকে মানে एमएम आंनि कमेन्टखौथ' फरायखाया जाहरो बायदि मानो फरायदों माथो मैयाबो ना मोननै मोनथाम लिरनानै ब्लक खारलांबाय ना थाब थाब खारो गावस्रा एमबि जोबजानो गियो ना नोंसोरो एमबि खतम जाजानो गियो ना मा कोड न बोला मा कोड पानबारी MRFF आरोना आब'आ बबेनि होनदोंना आङो बङाइगावनि आरोना बङाइगाव थायो माने थेंक इउ आंनि बोसोनाव फैनायनि थाखाय MRFF लाइट होब्रा सनाफोर मा लाइट होआलै गावस्रालाय ओमफ्राय नन बिटिआरा मा होनदों गुबुन हारिनि दामब्राजों खारदों होनदों आदसा नंगौ नामा आदसा आङो दा बुंथ'ला र' उनावसो बुंनोसै आङो गुबुन हारिनिजों खारदों आरोना बर' हिन्जाव ना मा बर'आ आरोना आसलते बर' हौवाफ्राबोथ' लायो आरो लानाङा ओरैबाथ' कुन डिस्ट्रिक्टखौ लाना चिरां डिस्ट्रिक्ट ओमफ्राय एमएमआ मा होनदों गोजौआव दावखोलाय जोब्बाय आंनि कमेन्टफोरा आदसा नोंखायना नंगौलै नोंखायसोलाय आंनि कमेन्ट दासो फैदोलै मानसियानो ओमफ्राय मा होनदों एफएफआ दे होबाय आब' होनदों आरोना ओमफ्राय लाइक होबाय चेनेलावबो आंजों गोदानबा जइन जादों ओमफ्राय सुनु बसुमतारी हाय होनदों आरोना हाय सुनुआ सुनु आपका हाल साल कैसा है बोला हाल साल अच्छा है अच्छी है मेरी
आपका कैसा है? सुनो दीदी तुम कौन से कहाँ से हो बोला? मैं बङाइगाव से हूँ। MRFM मा दे आब' साबसक्राइब जाबाय आंनिखौ होनबाय नामा? नोङो आंनि भिडिअ'आव कमेन्ट हरनानै दोन आरोना MRFM रिटार्न हरगोन आङो। लोगोफोर सोर दङ ना टिकेट नुदोंबा एसे रायज्लायनो होदो आरोना दसेनो जागोन आब' होनबाय आरोना ओं आगै ओमफ्राय अबेनि जाखोमोनबा MRFM मेरा भी चैनल अच्छा सुनू ने बोला मेरा भी चैनल है बोला अच्छा आपका भी चैनल है तो मेरे वीडियो में कमेंट करके जाइए मैं रिटर्न करूंगी आपको। ओमफ्राय नन बेटारा आंनि आखायाव जाबाथ' मानसिया ओरैनो गखाया जाबावलायल'सो गरथामसो लावथि बायाब्ला होनबाय आरोना नंगौना नोंनो हमनो मोनदों नामालै मा MRF आया MRF खालि खैला मैलानि आब' निसिमानि दाना आदसा खैला मैलानि ओमफ्राय सुनो मा होनो आं बर'सो होनदों आरोना बर'सो ना अबेनि जाखोबा ओमफ्राय बिमानि बोसोन लाफैदों जोंहाना बाजै बाजै होनदों आरोना थेंक इउ आंनि लुसनाव फैनायनि थाखाय आंना लाइक होग्रोनांगौलै फैनाय लोगो लोगोनो अननानै अनथारालै नोंसोरलाय मानसि माखायालाय बिबाजैखौलाय MMD मा होनदों जोंहा गुबुन हारिनि दामग्रानि नामजादाखौ बर' हारिनि हिन्जावफोरा मोजां नङोनो नंगौ नामालै ओमफ्राय जानानै बिदाना मा होनदों हा नंगौ नामा ओमफ्राय दा MRFM मा होनदों मिथियो दा आब' खैला मैलाखौ होनदों आरोना खैला मैलाखौ खोनायो आङो खैला मैला थांनायथ' जायाखै खोमा आङो ओमफ्राय मिथियो आरो आङो ना ओमफ्राय जोंहा सिंगेल बय फैदों हाय गुड इभिनिं बाजै होनदों गुड इभिनिं आगै सिंगेल आंजों जइन गैयाबा जइन जादो सना ओमफ्राय लाइक होआखैबा लाइक होनानै होदो आरोना ओमफ्राय जोंहा नन बिटारा मा होनदों बर'फ्रा आगाल फाथा खालामा नालाय ओमफ्राय जोंहा किं राजा होनदों आरोना मा खालामदों आब' होनदों आरोना नै आगै एलमि होदो आरोना ओमफ्राय ओमफ्राय MRFM मा होनदों 1K जाबा पार्टि पार्टि होनांगोन आब' होनबाय आरोना नंगौ नामा आगै जागोन दे 1K आवनो ओमफ्राय बिमानि बोसोनलाया आंलाय माथो बाजै अनखायो माथो बाजै होनदों आरोना अनो आरोना थेंक इउ अननायनि थाखाय ओमफ्राय नन बेटारा मा होनखो हौवासो कल हरलायबाय नै हौवासो कल हरलायबाय नै हौवायासो कल हरदो नामा सोरथो हरनांगौलाय दा
ओमफ्राय जोंहा सिंगेल मा होनो औ जागोन दे बाजै बिके होनदों आरो ना जइन जानोब्रा आगै सरि बिबोनां सना ओमफ्राय जोंहा बिमानि बोसोन लाया मानदे मा ओंख्रि जाखोमोन बाजै अननानै खोन्थादो होनदों आरो ना दालिमोन आरोना ओंख्रिया ओमफ्रायो आलु फ्राय ओमफ्राय दाउदैमोन आरो मामलेट बिदिनो मा होनदों जोंनो आरो जोंनो हमगोनथ' आरो गाबोन थांगोन हमनो होनदों आरो बबे जायगायावलै ना चिराङाव आइया आइया मबाइलासो बेलथायलायबाय आंनासो नै आंना जालायबाय दे जागोन दे ओइ आन्दायबायलै कमेन्टखौसो आंनि आखाइया जोंनो हमगोनथ' आरो सिंगेल वे आङो लाइक होआखैलै बाजै नोङो आं लाइक होखायोलै बाजै नोङो बुंलायनाङा अ नोंगौ नामा सना दे सुनुआनो आब' आं बर' बारा रोङा होनदों आरोना आदसा बर' बारा रोङा आरोना जागोन दे जेबो नङा थाम्फै मासे अरफैगासिनोलै आंखौ हा बबेनि फैखोथाय जानो बिथाराय मा होनदों जिफोर होजोबखायो आं दाउज्रोमफोरखौ हमनो मोनबाथाय जालाय नंगौ नामा ओमफ्राय सोनुआ मा होनदों जोंहा वाट इज योर नेम दिदि होनबाय आरो ना सोनु माय नेम इज बिश्वकबि बसुमतारी बिश्वकबि मेरे नाम है ओमफ्राय जोंहा बिमानि बोसोन लाया मा होनदों बाजै मैया माथो नुवाखै नों नागिरबाय थादोंमोन आं मैयाबो होदोंमोन आङो ना बेबायदि टाइमाव दसेल' होदोंमोन आरो आङो ओमफ्राय जोंहा सिंगेल वे मा होनो दाखालैनो होनखादों माथोलै बाजै नोंनि एलबियाव फैबा साब खालामगोन होनना ओं होनखादोंमोन नोङो ओमफ्राय नों आंनि एलबियाव फैयासै नालाय आं सानबाय मा नोङो आंखौ बावबाय नामा सानदों आरो आङो ना बावाखैना आरो नोङो थेंकिउ बाविनि थाखाय आरो ना ओमफ्राय जोंहा सुनुआ मा होनदों मैंने भी लाइक कर दिया है बोला थैंक यू सुनो लाइक करने के लिए मुझसे अरे डिस्टर्ब कर रहा है थाम्फैया माबा थाम्फै मासे माजों फैखोथाय अरला जोब्बायलै ब्रा बे खारनाय हिन्जावनि हौवाया कल हरदोंमोन आरोना आदसा हौवाया नंगौना हाबा जाखांखानाय खोमा बबेयाव हमनो थांदों नोंसोर ओमफ्राय जोंहा सनजित गयारिया थेंकिउ आंनि लुसिना बायनायनि थाखाय सनजित लाइक दान आरोना थेंकिउ लाइक होनायनि थाखाय बार' लाइक थेंकिउ बल गेलेनानै फैबाय नामालाय नोंलाय दासोलाय अखा अनखा आं होनदों आदसा बिदिबा नोङो अनसो थाबाय थादो आरोना आं अनल' थानो र' नोंनाव सिंगेल गया आङो टाइम मोनाखैलै बाजै बिके नोंबा मा टाइमाव लाइभ फैनाय होनदोंना आङो मैया बेबायदि टाइमावनो होदोंमोन आरो आङो ना सिंगेल गय आगै जानो बिदिनो मा होनदों जायगाखौबो खिन्थानो हायो आरो नोंना सोरबा जि एलबिफोराव आदसा थिनदों आरोना आंल'सो नायनानै थागोन दा आं फरायलाब्रा बेखौ ओमफ्राय जोंहा सुना दीदी आपका जीजा जी क्या करता है बोला जे जीजा जी डिफेंस में काम करता है ओमफ्राय MRF एबा मा होनदों आंहा बल जोनो थांनोसै आब' थाथ'दो होनदों ना दे आगै दे ओमफ्राय जों सन्जिता नोंखौ नायखादों आं कमेन्टल'सो हराखै होनदों नोंखायना नोंगौलै
वैसे सुनो मैंने दीदी आपका जीजा किसी क्या करता है डिफेंस में एसएसबी में काम करता है सुनो आपका जीजा जी ओमफ्राय सुनजित गयारियान mainon bitarawan do all bitso kodi pala all bitso kodi nama angna bitso kodi lir boleh bela mana ha sonjida on ndarna hosa le ndarna hosa dede baca single goya nengau nama rode bazoi nोङो आं बाजै आं नोंनि भिडिअ नायना जा खालामबाय दं दे होनदों आरोना दे सिंगेल बय नों बिदिनो मा होनदों आं बावबायलै नोंखौ हाहा आदसा थेंक इउ बावनायनि थाखाय आरोना ओमफ्राय जा एन हाउस फैदों सिस्टारा थेंक इउ सिस्टार आंनि लुसना फैनायनि थाखाय आरोना लाइक डान सिस्टार अन दे कमेन्ट लिरनो हाथ'ला होनबाय दे जेबो नङा दे ओमफ्राय जा आंनान बिदिनो मा होनदों नोंखौबो थाम्फै अरगासिनो आंखौ अरगासिनो जारलासो होनदों आरोना थाम्फै गैयामोन अबेनि फैनानै अरगोनहाय डिस्टार्बनो ओमफ्राय जा एमबि फैदों मिनि फैदों ना थेंक इउ एमबि आंनि बोसोनाव फैनायनि थाखाय सोर लाइक होनो बावदोंमोन लाइक होदोब्रा समायनायनि ओमफ्राय जानै नन बेटारा मा होनो एन हाउस होननानै नै एमबिआ लाइक दानबाय थेंक इउ एमबि थेंक इउ भेरि माच आंजों जइन दंना गैयामोनथाय एमबि जइन गैयाबा जइन जाजागौमोन ना जइन दंखायोमोन नामा ओमफ्राय जा एन हाउस सिस्टारा मा होनदों नै बिजि आगै बिटिआर होनदों ना बिजियाव दंनो सिस्टारा एन हाउसआ मोजां बेटारा मा होनो जेब्लासिम खामानिया साक्सेस जाया अब्लासिम जोङो लकेसन खिन्थानो हाया होनदोंना आदसा दे खिथानाङा आरोना खिथाहरनाङा आं ओरैनोसो सोंहरदों दा एलबियावलाय नङाबा मिथिनानै खारगोन माथो मिसा पटा फाल्टा मिसा पटा फाल्टा है पागली तू लोगोफोर सोरबा अबा दंसनोबा आया सुना मैंने दीदी मेरा एमबी अच्छा एमबी खत्म होने एमबी खत्म होने वाला है अच्छा होने वाला है कॉल लाइव मैंने जाऊंगा दीदी बोला ओके सुनो सुनो क्या बोला दीदी मेरा एमबी खत्म होने वाला है कल की लाइफ में मैं आ जाऊंगी दीदी बोला ओके सुनो कोई बात नहीं ओमफ्राय जा एसबि आगै नुजाफैदों हाय गुड इभिनिं होनदों ना गुड इभिनिं आगै माबोरै दं खबरफोरा ओमफ्राय जा सुनुआबो होनदों दीदी मेरा एमबि खत्म होने वाला है सुनु ठीक है एमबी ऐसा ही होता है ना सबका एसबी मा होनदों
दङ जिरायनानै नोंहालाय मारै खबरा होनदोंना आंनाबो दङ खबरा बिदिनो एस बि आगै लाइक दानबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आरोना एस बि आगै वेलकाम होनदों आरोना अन गिटारा अन होनबाय आरो सिंगेल मा जायो के आं सार खालामबाय दे कमेन्ट गारबोबाय दे होनदों ना जागोन दे आगै सिंगेल बय ओमफ्राय एस बि आ मा होनो अखा हादों नामा आब' होनदों ना हायाखै आगै अखा नोंसिनिखै हादों नामा एस बि आगै फैसा सिंगेल बया मा होनदों अके बाजै बिके आं थांथ'बाय दे ओंखाम संनि आं दा आदसा दानो ओंखाम संसै नामा दे दे ओमफ्राय जाय एस बि आ मा होनदों गैया हायाखै होनदों आरोना हायाखै आरोना ओमफ्राय एम बि आ हेलो लोगोफोर दसे रायज्लायनोसै बिजित मोसाहारि हामिनि फैबाय आरोना बिजित थेंक इउ आंनि रेजिस्ट्रेसनाव फैनायनि थाखाय बिजित मोसाहारि ओमफ्राय बिजित हामिनि फैबाय ओमफ्राय एस बि आ मा होनबाय अके होनदों एन हाउस सिस्टारा अन होनदों आरो आया माबासो जानानै थायो jadi sudah dan aja dan bikin ke angin apa ya mati jadi Bizit Musari godan bang jeng join jada join jana gaya ba माथो ओंख्रि जायामोन होनदों ओंख्रिया दालिसोमोन आरोना ओमफ्राय माबा आलु भाजा ओमफ्राय दाउदैमोन आरो मामलेट ओमफ्राय बिजिदा अके होनदों आरोना ओमफ्राय एस बि आगैया अन होनदों आरो Ken house sister on
Sonjoy फुङाव मा सनजय फुङाव मा ओंख्रि जानायमोन आब' हो आच्छा सानजौफुआव मा ओंख्रि जानायमोन आब' होनदों आरोना आंबो सोंदों आरोना दालिमोन आरोना ओमफ्राय आलु फ्राय दाउदैया मामब्लेट एवनानै जादो आरो ओमफ्राय एनाव सिस्टारा अन होनदों एम आर एफ एबा गोदाव सोराव खालामनो नाङाब्रा गोसो गैयाबा ने आब' नायलाय सासे मानसिया माबायदि कमेन्ट खालामदों आब' नायलाय होनदों आरोना र' ओइ मबाइलाबो नुदोंना आगै माखौ खिन्थाहरगोन आगैसो माबाया ओमफ्राय सोरबा सोरबा आरो बिदि बेलेग बेलेगसो थाबावो एम आर एफ एफ आगै जाथो जाथोसो थाबावो आरोना जा बड'लेण्ड इन फैदों आरोना हाय डियार मा खबर होनदों आरोना खबरा मोजां ओमफ्राय एस बि आ मा होनो अखा अके गोथाव माथो ओंख्रिया गोथावथार माथो ओंख्रिया होनदों आरोना ओमफ्राय बड'लेण्ड गोदान बाजाहा लाइक होनानै होदो आरोना गोदानै फैनायफोरा लाइक होना होदो ओमफ्राय चेनेलाव गोदानबा जइन जानानै होदो आरो आंजों ओमफ्राय जोंहा दिंगा सौफैदो आरोना नै आयो अन्थाव बाथाव गाबनायल' बेना ओमफ्राय जोंहा दिंगाया लाइक दान बाजै होनबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय माबोरै जाखो दिंगा खबरा ओमफ्राय खामानि मावदोंमोन होनदों आरोना दे खामानि मावदोंमोन ओमफ्राय जानाय सुनुआमोन दीदी मेरी एमबी खत्म होने वाला है बोल की ये लिरिक्सने है लाइफ में आ जाओ प्लीज दीदी बोला कल की लाइफ में आ जाओगी प्लीज दीदी बोला ओके सुनु ओमफ्राय जोंहा एस बि आ अन होनदों ना एस बि आ गैया जोंहा दिंगाया मा होनदों जोंहा बाजैया दासो फैदों बाजै दासो फैदों आरो मानिफ्राय दासो फैगासिलै दिंगा सना कार्तिक फैदों जोंहानि हाय होनदों ना हाय कार्तिक ओमफ्राय दिंगाया दुगैनानै बाजै होनदों नंगौ ना मेगननि मोदैया जोबजोबसिगोन नोंना ओमफ्राय दिंगा होनदों दुगैनानै होनदोंना ओमफ्राय बड'लेण्डआव होनदों लाइक होबाय दे होनदोंना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ भेरि माच ओमफ्राय दिंगाया मा होनदों जोंहा मावरिया खामानि मावदोंमोन बारियाव खामानि मावदोंमोन होनदोंना मा खामानि मावदोंमोनलै नोंलाय दिंगा सना दिंगा एस पि अन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा एन हाउस सिस्टाराबो ओमफ्राय दिंगाया हाग्रा दानस्रांदोंमोन होनदों आरोना हाग्रा दे मावनांगौबो ना एसे देहाया आराम जायो ना फ्रादनो
लोगोफोर अबाव थांजोबखोलै सोर अबेयाव बेरायहैलाबायखो ओमफ्राय एसबि आगैया मा होनदों जा आब' आङो नेटवार्क प्रब्लेम जाबाय जेबो खोनाला होनदों आरोना दे खोनालाबा आरोना मा खालामनो आगै एसबि नेटवार्क प्रब्लेम जाबायनो ओमफ्राय जोंहा हिन्दीनि हाय होनदों आरोना ओमफ्राय दिंगा आगैया अन दं होनदों ओमफ्राय दिंगाया गाबलायबाय ओमफ्राय हिन्दीया मा खबर होनदों मोजां खबरा ओमफ्राय हिन्दी लाइक down the line thank you and how sister Apon होनदों आरोना ओमफ्राय एसबि आगैया मा होनदों लाइकल' होनो फैबाय आं सरि दे आब' होनदों जेबो नङा आंबो गोबाव होखाया दोनसेयानो आरोना ओमफ्राय जोंहा सुबियाहाय होनबाय आरोना ओमफ्राय दिंगा गैया ओइसबि सुबिया मा खालामदों होनदों आरोना एलबि होदों नै एलबि होदों बेरायहैजोबदों होनबालाय मानसिफ्रा दाबायदिबा बेरायलाबायोना बयबो लाइक होबाय जाब होनदों आरोना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ Let's see. लोगोफोर आङो एलबि दोननोसै दे सब गासैनिसिमबो बाय आरोना सबको बाय अभी अभी एलबी रखती हो सोर सोर दंमोन बाय सबको